गिबि खेबनि थाखाय सानथामनि हाबाफारि लानानै जोंनि फरेस्ट डिपार्टमेंट, टुरिज्म डिपार्टमेंट आरो गोबां NGOsफोर बयबो ज' जानानै मानासाव इंटरनेशनल वाइल्ड लाइफ कन्फारेंस लादों आरो बेवहाय गुबुन गुबुन आयदानि सायाव सावरायनो थाखाय सानथामाव गोबां हाबाफारि बेवहाय लानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों मानासखौ प्रोटेक्शन होनाय एबा मानासखौ रैखाथि होनाय आरो मानासखौ जौगाहोनायजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन रायमाना, चक्रशिला, बरनदि जिखिनि वाइल्ड लाइफफोर दङ बिसोरखौबो जौगाहोनायनि थाखाय माखासे बेवहाय माखासे जिखिनि बोसोनफोर एबा बिथांखिफोर बेखौ बेवहाय लानो हागोन होननानै आङो मिजिंथिदों आरो बिनि गेजेरजोंनो मानासनि जि मुलुगनि मानसिफ्राथ' मानासखौ मिथिखायो, नाथाय फैगौ समाव जोंनि टुरिज्म बिथिंखौ जौगाहोनानै रांखान्थि बिथिंखौ बोरैहाय जौगाहोनो हायो आरो मानासाव नांथाबनानै थानाय एबा मानासनि खाथि खाला रायजो जानाय जोंनि हारिनि गुबुन गुबुन हारिनि गासैबो सुबुंफ्रा मानासनिफ्राय बोरैहाय बेनिफिट जानो हायो आरो मानासखौ संरैखा होनायाव बिथांमोना बोरैहाय जड़ित जानो हायो बे हाबाफारिफोरखौ बेवहाय सावरायनाय जागोन आरो बेनिफ्राय मोनसे गिदिरथार चेन्ज फैगोन होननानै आं मिजिंथिदों। बेखौ सानलायबाय थादों, बेखौ मावनाय जागोन। बेल' नङा, बाउन्डारि एरियायाव थानाय माखासे जिखिनि लामाफोर बायदिसिना फेन्सिंफोर बे गासैखौबो मावनो थाखाय सरसा खालामबाय थानाय जादों आरो आसाम सरकार, भारत सरकारजोंबो सावरायदों। आं सानो निस्सय बेखौ जोङो खम समनि गेजेरावनो मावफुंनो हागोन। जिखिनि थैनाय सुबुं बिसोरनोथ' सरकारा, आसाम सरकारा 4 लाख होयो आरो जोंबो 1 लाख होनायनि बिथांखि जोंहाबो दङ आरो बिनि बादै जायफोरा सम्पतिफोर धंस जायो बिसोरनोबो अनसुंथाइ होनाय जायो। दा बे अनसुंथाइ होनाय एबा बिसोरनो राङारि मदद होनाया बेयो जथेस्थ' नङा। बेजों लोगोसे जोङो पार्मानेन्ट सल्युसन बोरैहाय खालामनो हायो मेन एलिफेन्ट कनफ्लिक्ट बा मेन एनिमेल कनफ्लिक्टखौ फोजोबनो थाखाय जोङो बिनि सायाव सानबाय थादों आरो बिनिखायनो दिनै बेवहाय जोङो इन्टारनेशनेल लेभेलनि माखासे सेमिनार्स आरो कनफारेन्सखौ बेवहाय लानाय जादों। गोबां आसनि दङ, बेखौ उनाव फोरमायगोन।